जों दाव साया लोंदो। औ जागोन दे आसोल। ओइ आसोल, मैनाथिमोनखौ नायनो थांनांगौमोनलै, जोबोर जोबोर साफा जाना दंथारो खोमा। थांनो नामा आसोल दायो? थांजागोन थांबा, बेरायनोबो मोनथाराखै, न' थानानै जानायल'सो जादों। आसोल, आं मैनाथिखौनो लानोसै खोमालै, जोबोर साफा थै नुखायो माथो जा फाग्लिखौ। मैनाथिखौनो लायो नामा? खिथु गांगुर साफा नुथारा। बे फियाखौनो लानो हाया नोङो, जाम्बा बरबेट। थै आसोल, प्रियाखौ नाङालै आंनो, बे जोंनि सिगाङाव थानानै खिफि खिफि अरबाय थाग्राखौ मोनामसै खिफिनायाबो। गोसोखांबाथ' खस्थ'सो मोनो आं। ओंलै आसोल, बे प्रियाजों हंलायजों मा खिफि खिफि अरबाय थायो? खिफिदैयाबो जा गेसावखालै, आंबो मार खस्थ'सो मोनोलै। ओंलै आसोल, मार मोनामखायो। दाख्लैलाय दाख्लै मेथ्स क्लास लाबाय थानायावनो खिफिना होलायबायरा बे हंलाया। मोनामनायजोंनो आंनिया मेथ्स बानायनानै भुल जालांजोबदों। उनाव मास्टारजों दामजाबाय आरो एन्सारा जायैनि। फाग्ला बिदिजोंबो जायो नालाय। आंहालाय आंहा दाख्लै बड' क्लास लानायाव जि फंलायनाय खिफिना होबायब्रा बे फियाया फाग्लिया। मिनिना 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 आंहासो उदै बिगुर सालांजोब्बाय। बेनिफ्राय मास्टारजों दामजाबाय, आंहाबो फैजाबाय। हाथारलासो आं बिसोरखौ। एबार खेबसे बिदि खिफिबावनांगौबा कमप्लेनसो होगोन आं बिसोरखौ हेडमास्टारनो। माबायदि पापि सिख्लाफोर बिसोरो, मास्टारनाव फं आफं खिफियो। औलै लाजिथारा, मास्टारखौबोनि मास्टार मा होनबावगोन? सिख्लाफोर खिफिनायाबा जेबोआनो जाया, जों खिफिबा हले बा दामगोन दख', बियो फैगोन दख', खिथु फैला फैला फैगोन दख'। सिख्लाफोरखौथ' फैनो हायोना ग्राउन्ड फैला फैलानो, जोंखौबा बा लंपेन्ट खुलायनानै ताब्लियाव होयो दख' सामला सामलानो। थै बे सिख्लाफोरखौ बुनो, सिख्लाफोरखौ माब्लाबा बुवा बियो, सिख्लाफोरनि गोमोनसो। मास्टाराबोदि माबायदि मास्टार, मेजेरलाय लाङोसो खोमा। थै बारा बुंजायालाय, आं हले बारा मोजां मोनखाया, जोंखौ खिथु फैला फैला बुनायखायनो।